आं दंफैयो जोंनि बिजावजालिनि न'आव बे जिखौ माने हागासिनो नै बांला सिखा लानानै एखेबारे खुलुमबाय लोगोफोर नैबे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायना लाग्रोनाय जाबाय बहुद गोबावनि उनावसो भिडिअखौ लाबोनो हानाय जाबाय आं लोगोफोर माने भिडिअखौनो लाबोनायानो जायाखै दामानि अननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर सिखा बांलाजोंसो हायो लोगोफोर नै गथ'फ्रा मबाइल नायनानै एखेबारे आङो भइसखौनो अफ खालामनानै आं सोनांगौ जाबाय आरोना भइससो सोनांगौ जाबाय बे जोमग्रा आरोना डिमापुरनि बिजावजालिया दायो नालाय जोंना गांनै नैबे आरो दंबावो बिराद मोजां माने दाद ओरैबायदि मोजां जोमग्रा लानो लुगैलायदों आङो बायना लानांगौबा बिराद दाम लागोननो जोंहा एफा मोजां रायलायदोंमोन आरो नै ओरैबायदि मोजां माने सिंथिंजाय जेबो गैया आरो साथिंल' आगर जरा हिसाबाव 5000 होयोनो बिसोरनो दाना हरनायनि ओमफ्राय हजोंथ' आरो बिराद दाम गोसायाव फानबावो खोमा नागाफोरा गानो होन्दों आरोना बिजावजालिया आरो दंबावो नै बेयाव मेख्लाखौ देखायनो र' आं नोंथांमोननो नायलाय बे मेख्लाखौबो सुजाबनानै थनना दोनखाजोब्बाय बेखौ हनै सुजाबनानै माने सुजाबनासो गानो नालाय मेख्ला बानायो गांसे दिहुनबाय आङो नोंथांमोननो देखायनो होननानै साजोंल' आगर सिंजों गैया ओरैबायदि दाद माने बिसोर सुवानो आरो बे जिखौ डाइरेक्ट बिदिनो गाननानै आरो सोना दोनफिनो होनदों सुबाथाय जेंख्लाब जायो आरो स्लिम स्लिम दाखायो बिजावजालिया बेखौ हरगोन दाहाय गारियाव हरगोन आरो एसटि गारि हरदि डिमापुरसिम आरो दंबावो नै दागासिनो बिजावजालिया आरोबाव गोसोम आगरबो नै बिराद मोजां नुदों बेखौबो गगाबो मोनदोंहाय आंहा गथ'आनो नांथागासिनो बे बिजावजालिया बेनो दायो दा जोङो बिमा फिसा फैदों नालाय दा न' फारसे थांफिनसै जोङो स्टार्ट खालामसै ओंखारनायनि उखुन्दै गुला गुलि बाहेरावनो संलागासिनोसै आरो आङो एखेबारे गेसबो गैया माबो गैया आयु नै नुलायला उखुन्दैजोंनो ना सिंगिजों संनो होननानै ना सिंगिबो एवना दोनलायलायबाय दोननैसो मोनसे खामानि जोबसिगोन नै ना सिंगिखौबो एवफ्रामना दोनबाय खोमसि खोमला एखेबारे दोनैसो खामानि मोनसे जोबसिगोन नै मारायानो जोबाखैमोन नालाय बेखौ दोनैसो होसिगोन ओरैबायदि खर' गुदुं माने होथेजोबनांगौ मोसौबो बारि बालाबो गैया ओरैनो मोसौ हगारजोबखायो जोंनि जायगायाव ओमफ्राय मैगङाबो थाया नै नै बोलो हा फुंनिफ्रायनो दंफैयो रानिया बियो बिरबायनाया जि सिनि जाबाय मिथाइ जाबाय गाइखेर लोंबाय न' हो मामा दिनैसो खामानि मोनसे जोबसिगोन एसे स्र'नो खर' गुदुं मोनगासिनोसोमोन आङो आयु